खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म दिरिङाफुर गामिनि रायजो राजाफ्रा आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ होबथानो ओंखारबोदों। बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थाना बाथाबारि हाग्रा खोन्दो मावख'नि सिङाव थानाय जफादं हालाम दिरिङाफुर गामिनि रायजो राजाफ्रा मरा फाग्लादिया दैमायाव आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ होबथानो थाखाय लैहोर लैहोर ओंखारबोदों। मख'जाथावदि थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय मरा फाग्लादिया दैमाया दिरिङाफुर गामिनि आबादारिफोरनि आबाद मावग्रा फोथारखौ दैज्लां बोथोर समाव गोबां खुरख्लायना सिलिंखार खालामबोदों। आरो बे खुरख्लायनाय जायगाफ्रावनो बाला अन्थाइ फानग्रा माफियाफ्रा आयेन बेरेखायै जेसिबिजों जावनानै डाम्पार ट्रेक्टराव बाला अन्थाइ रोगानानै लाबोगासिनो दं। बे बाला अन्थाइ जावनायखौ सिनादि महल एबा जेसिबि डाम्पार ट्रेक्टर बिगोमाफोरखौ बाला अन्थाइ जावनो नांला होनना खावलायबोदोंमोनब्लाबो दिनैसिम जेबो फिथाइ थायाखै। बेजों लोगोसे बिथांमोना बेबायदि आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ बन्द खालामहोनो थाखाय बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर', 42 नं बियाबनि एमएलए भुपेन बर', बाथाबारि हाग्रा खोन्दो मावख' बाक्सा जिल्ला बेंगिरिनि गोसोखांथि बिलाइ गथायदोंमोनब्लाबो दिनैसिम जेबो फिथाइ थायाखै होनना फोरमायो। आरो जोबनायाव राहा गोथे जाना दिरिङाफुर गामिनि रायजो राजाफ्रा गावबा गावनो गावसोरनि आबाद फोथाराव खुरख्लायनायखौ होबथानो आरो आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ होबथानानै दैमायाव सिमा खाना होनो लैहोर लैहोर सिगांबोनायखौ बे समाव नुनो मोन्दों। लोगोसे बिथांमोना बिटिसि खुंथायनि गाहाय प्रमद बर'खौ थाबैनो बे आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ होबथानायनि सायाव राहा लानोबो खावलायहरदों। दा जों दिनैहाय बेवहाय गासैबो रायजोफोरा जमा जानानै नैबे गोजा फिरफिलाखौ लानायनि गुबै जाहोनानो जादों नै दक्षिण दिरापुर गामिनि जि आबाद फोथारनि हा, दा बे आबाद फोथारनि हाखौ जोंहा नैबे दिरिं दैमा, बे दिरिं दैमाया खुख्लानानै गोबां खहा खालामबाय। दा नैबे दैमाया नैबे आबाद फोथारनि हाखौ खुख्लानाया गासै 5-6 बोसोरसो जाबाय। दा बेनि गेजेराव दिनैसिमहालागै खुख्लानायनि हाबाफारिया खमायाखै। दा नैबे जायगायाव नैबे दैमाया जि आबाद फोथारनि हाखौ खुख्लाबाय, दा बे जायगायावनो नैबे ट्रेक्टर डाम्पार जेसिबिफोरा नैबे दै माने खुख्लानाय जायगानिफ्राय बाला अन्थाइखौ दिनै जावखांना लांगासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै नैबे खुख्लानाय जायगानि बाला अन्थाइफोरखौ जोङो थारमाने खुरना लांनायनि थाखाय जों बेखौ बन्द खालामनो थाखाय रायजोआ मोनसे सावरायनाय जादों। सावरायनानै दिनै बिथांखि लाबाय जे दिनै नैबे खुख्लानाय हाबाफारिखौ जों खुरनानै लांबाय थानाय अन्थाइ बालाखौ नैबे दैमाया खुरलांनाय जायगानिफ्राय बेखौ जों बन्द खालामनो दिनै थिरांथा लादो। दा बेखौ जोङो दिनै रायजोआ ओंखारनानै बिथांखि लानायनि आगोल जोङो सरकारनिसिमबो जों जनायनाय जादोंमोन। जोंहा बुंथिगिरि सार, एमएलए सार, डिसि सार आरो डिअफ सार बिथांमोनखौबो जोङो जनायनाय जाबाय। आरो दिनैसिमहालागै बिथांमोना नैबे दैमायाव अन्थाइ बालाखौ माने जेसिबि ट्रेक्टर डाम्पारफोरा जावखांनायखौ बन्द खालामनो थाखाय जि स्टेटमेन्ट लायाखै। दा बेनि थाखायनो जों दिनै रायजोआ सरकारा दिनै बेखौ माने जेबो बेबस्था लायैनि थाखाय जों रायजोआनो ओंखारनो गोनां जाहैदों। दा जोङो बेवहाय मोनसे सिमा थुनो नागिरदों जे जाय जायगायाव जोंनि आबाद फोथारनि हाखौ माने दैमाया खुख्ला लांबाय, दा बेखिनि एरियायावहाय जोङो मोनसे सिमा थुगोन। बे थुनायनि माने बे सिङाव माने अन्थाइ आरो बालाखौ जावनो मोननाय नङा आरो बे माने जों जि फिरफिला थुगोन गोजा, दा बेनि माने बाहेराव बिथांमोना जावनो नांगोन। दा बेनिखायनो जों खावलायदों जायफोर ट्रेक्टर डाम्पार जेसिबि बिगोमा नोंथांमोनखौ जों खावलायो जे नोंथांमोना जे जों दिनैनि खालारनिफ्राय जों नैबे फिरफिलाखौ थुगोन गोजा फिरफिलाखौ, दा बेनि सिङाव नोंथांमोना जावनो नाङा, बेनि बाहेराव जावनानै लांनो हागोन। दिनै नोंथांमोना जुदि बे जों फिरफिला थुनायनि सिङाव जुदि जावोबा जों बेखौ रायजोआ मोनसे गिदिर बिथांखि लानाय जागोन। दा बेनिखायनो जोङो
बेखौ मावनायनि आगोलनो नोंथांमोनखौ जों जनायदों आरो दिनै बेखौ जों फिरफिला थुनाय जादों नोंथांमोना जेन बे जोंनि बिथांखि जि गामिया लादों दा बे मथे नोंथांमोना थांनांगोन मानोना होनना बुङो जों दिनै जोंहा गोबां रायजोफोरा नैबे आबाद फोथारा गोबां खहा जालांबाय आरो जों दिनै बेखौ माने बेखौ होबथानो थाखाय गोबां बेबस्था लादोंमोन नाथाय जों बेखौ होबथानायनि जेबो बेबस्थाखौ जोङो खालामनो हायाखै आरो दिनैसिमहालागि ओरैबायदि माने माबा जाहैबाय दा नोंथांमोना जुदि बे गोथौ जायगायाव जुदि खुरसिना होबाय थायोबा होमबाना जों बेखौ बोरै होबथानो दा बेनिखायनो जों मोनसे रायजोआ बेबस्था लाबाय जे नोंथांमोना बे अन्थाइ बाला जावनाय हाबाखौ दिनै नोंथांमोना नैबे जों दिनै गोजायाव लालथान्दि थुनाय जागोन दा बेनि सिङाव नोंथांमोना जावनो नाङा बेनि बाहेरायाव जावनो हागोन बेसेबांसो बिगा हा खुरख्ला लांजादों दा बेयावथ' जोङो हायाथ' जोंहा खमैनो 10-15 गिरिसो न'खरनि हाखौ गोबाङै खुरलानाय जादों दा बेयाव न'सेयाव खमैबाबो 4-5 बिगा गाहाम न'सेयाव खुरलानाय जादों बेफोर सब आबाद मावग्रा हामोन दा बेथ' गासैबो आबाद मावग्रा हायानो गोजामोन नाथाय दिनै ओरैबायदि माने जाहैबाय बेथ' ओरैबायदि गोथौयै खुरलांदो बेखौ माने होबथानो हानायानो माने सम्भब जाया बायदि खुरलानायनि सायाव खुंथाइ गोहोनो जनायाखैमोन बेखौथ' जोङो आगोल 2 बोसोर 3 बोसोर आगोलबो आरो जनायदोंमोन नाथाय दिनैसिमहालागि सरकारनि जेबो बेबस्था माने बे होबथानायनि बेबस्थाखौ जों मोननाय जायाखै दा जोङो बेखौनो जों खावलायदों आरो दिनै फोरमायबाय थादोंमोन जा बुंथिगिरि सारनोबो जोङो फोरमायबावबाय दा बेखौ जोङो नैबे दैमाखौ जोङो नैबे खुरखानाय हाखौ होबथानायनि थाखाय नोंथांमोना एसे बेबस्था खालामना हो जोंथ' रायजोफोरा बेखौ जोङो रां खांनानै मावनो हानाया सम्भब जानाय नङा दा बेखायनो बिथांमोनखौ जों खावलायबाय थादों आरो बिथाङा फैनायनि बिथांखिबो लादोंमोन आरो बिथाङा मावगोन होननानै बुंदो दा जों बेखौ दिनैसिमहालागै जाफुवाखै दा बेखायनो खावलायो जों बेखौ जोङो फैगोन दैज्लांनि आगोलनो माने मावनानै जेन बै जोंनि हा खुरलानायखौ जों होबथानायनि थाखाय बेबस्था मोनो दा बेखौनो जों सरकारनिसिमबो जोङो गामि आफादा खावलायनाय जाबाय